Girjayama, Girjaya building. Ha? Girjaya building. Girjaya nang nung are. Girjaya nang nung. Bi girjana beyaw rozab jaya. Girjaya be nङा. Girjaya आं सौब्ला आंनो रोजाब जाया. बुंनाय जायाखैना आं बुङा नोंसोर बुं नोंसोर साननानै ला. गिर्जाया रोजाब जाया गिर्जायाव रोजाब जाया बेफोर मेथाइफोरखौ गिर्जायाव मोसा जाया बेफोर मेथाइफोरखौ बे संसारनि बेयाव लेथ्रा बाथ्राफोरखौ बुंनानै रोजाबदों मानसिनि गोसोनि लेथ्रा लुबैनायफोरखौ फोरमायनानै रोजाबनाय मेथाइ संसार मोनसे खोथायाव जुदि जों साबधान नङाब्ला जोंखौ मा बुंदों नोंसोरो संसारनि स्रां नोंसोरो संसारनि संख्रि थारमाने मा जिसुआ मा बुंनाय जोङो संख्रि जोङो स्रां नों थाबायनायथिं स्रां जालाङो नामा खोमसि हराव जों ख्रिस्टियानफोरा थाबायोब्ला स्रां जालाङो बेखौ बुंदों नङा जि बिनि प्रभाब ना बिनि जि गोहोम बेखौ बुंदों स्राङा जि खामानिखौ मावो ख्रिस्टखौ फोथायग्राफोरा मावनो हानांगौ संख्रिया जि मोनसे बेखौ होनाय लोगो लोगो जि मोनसे गोहोम जानाय जि जिनिस बेयाव जि मोनसे प्रभाब खोख्लैयो बे प्रभाबखौ जों बुहुमनो होनांगोन we should influence the world ख्रिस्टियानफोरासो मा खालामगोन संसारखौ आकर्षण खालामगोन ख्रिस्टियानफोरासो जिसुनि मानसिफोरासो संसारखौ मा खालामगोन आकर्षण खालामगोन इनफ्लुएन्स खालामगोन जिसुनि मानसिफोरासो संसाराव मा खालामगोन गोहोम खोख्लैगोन बेखौ बुंदों थारमाने जेब्ला गिर्जाया संसारनो गोहोम खोख्लैनो हाया जायो संसारा गिर्जाखौ गोहोम खोख्लैयो मबेबा मोनसे जानांगोन गिर्जा जानानै जोङो मण्डली जानानै ख्रिस्टनि बिसानि फोथायारिफोर जानानै संसारनो गोहोम खोख्लैनो हानांगोन जेब्ला जोङो गोहोम खोख्लैनो हानाय नङा संसारा गिर्जायाव गोहोम खोख्लैगोन नायलाय जोंनि प्रग्राम्सफोरखौ नाय अबजार्भ खालाम मा जालांबाय थादों बबेनिफ्राय फैदों बेफोरो एन्टारटेनमेन्ट ना मोनफ्रोम प्रग्रामाव जोंनो एन्टारटेनमेन्ट नांगौ जादों आं बुजियासै आं लोगोसे सानगोन आं हिदान्त होनो नागिराखै बेबायदि जाथारनांगौ बेबायदि होननानै आं बुंनो नागिराखै बबेनिफ्राय फैदों बेफोरो जों बयबो लिडार्सफोर जानानै जों फोथायारिफोर जानानै जोंहा साननांगौ दङ बबेनिफ्राय फैदों संसारनिफ्राय ना इसोरनिफ्राय बेफोरो गिर्जायाव जोंनि गिर्जानि प्रग्रामफोराव जि एन्टारटेनमेन्टफोरा फैदों बियो इसोरनिफ्राय फैदों इसोरनि आत्मानि थुलुंगा होनायनिफ्राय फैदों इसोरनि गौरबनि थाखाय फैदों ना बियो मानसिफोरखौ हुनथुस्थ खालामनो थाखाय फैदों गिर्जाया सोरखौ हुनथुस्थ खालामनो थांना थानांगौ गिर्जानि प्रग्रामफोरा सोरखौ हुनथुस्थ खालामनो जानांगौ इसोरखौ बहुत जोंनि प्रग्रामफोरा मानसिखौ हुनथुस्थ खालामनो आरो मानसिखौ हुनथुस्थ खालामनो थांनायाव गिर्जानि बेफोरबायदि स्टेजाव खालामनाङि एन्टारटेनमेन्टफोरखौ खालामदों थट लादों ने जोङो नायथावि इसोरनि गौरब जादों ने मानसिफोरखौ बेफोरनि गेजेरजों आत्मिकआव लुखांनाय जादों ने जोंहा सानफ्रोमबो संसारा गिर्जायाव हाबोब्ला गिर्जाया संसारखौ गोहोम खोख्लैनो हानाय नङा इनफ्लुएन्स खालामनो हानाय नङा जोंखौसो मा लानांगौमोन एस ए पेटार्न जोंखौसो उदाहरन हिसाबै लानानै संसारा जोंनिफ्राय सोलोंनांगौमोन जों सोलोंदों नामा संसारनिफ्राय बबेनिफ्राय फैदों बेफोरो बे प्रग्रामफोरा बेफोरो एन्टारटेनमेन्टफोरा माब्लाबाथ' गिलायलाङो दाखालि मोनसे ससियेल मिडियायाव जों